बर' उदांस्रि सिमां लाना ओंखारदोंमोन आं दावहा फोथाराव। दिनै आंहा गोसोआव एक्स एनडिएफबि हिसाबै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जानानै आङो दिनैहाय जोंनि दानि नैबे सरकाराव थानाय मानगोनां डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारखौ गुरैयै खावलायनो सानदों। बिथाङा जाहैबाय सासे 11 बेचनि सासे गोख्रों दैदेन मावथिमोन। बिथाङा दिनै थाखा फैसायाव जोबोद भुगिनांनायनि गेजेरजों दिनै ट्रिटमेन्ट लाहैनो हायाखै। सिनाय होनो दिनै आंनि थांखिया बेमोन नारा नाथा जुजिनायाव फिस्लायलांबाय। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नर्थ रामफलबिल गामियावहाय जोंनिनो सासे सिनियर बा 11 बेचनि सासे लोमजानानै दङ, जोबोद सिरियास। बिथांनि मुङानो जाहैबाय बिजोमैसा जोमै बसुमतारी। बेनिफ्राय बिथांनि अरिजिनेल गामिया जाहैबाय मा होनो बाक्सा निखासि नारायणपुर गामिनिमोन। बिथाङा दायो नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि नर्थ रामफलबिल गामियावहाय बाहाय संसार जादों। दायो बिथांनि हालोदा जोबोद गाज्रि। बे खबरखौ मोननानै आं दिनै थानो हायैलाय आरो लोगो हिसाबैबो आं दिनैहाय बिथांखौ नायनो फैदों। दा बेवहाय जोङो जोंनिनो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिनो चिफ अर्गेनाइजिं बिथां बिनायसा ब्रह्मबो दंफैयो आरो लोगोसे जोंहा आदा रनेन दंफैयो आरो गुबुन गुबुन गोबां बाहाय दिनै ज' जाफैदों, बिथांखौ दिनै नायफैदों। बिथांनि जिथु महरखौ नुनानै, बिथांनि जिथु देहाखौ नुनानै आं दिनै जोबोद दुखु मोनदों। मानो होनबा सानस'नो हायै जिबायदि अबस्था, दिनै बिथांनि महरखौ नुनायाव जों बिराद गाब्रायदों। बेनिखायनो आं दिनैहाय बिथांखौ खावलायदों, जेरैखि जायाबाबो नोंथाङा गुबुनखौ आसा खालामालासिनो माबा मोनसे गावनि धोन सम्फथिखौ खोमानानैब्लाबो ट्रिटमेन्टखौ लागोनो थाखाय आं खावलायदों। आरो बेनिफ्राय आरो खावलायबावगोन, जोंहा दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जानानै आङो दिनैहाय जोंनि दानि नैबे सरकाराव थानाय मानगोनां डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारखौ गुरैयै खावलायनो सानदों। बिथाङा जाहैबाय सासे 11 बेचनि सासे गोख्रों दैदेन मावथिमोन। बिथाङा दिनै थाखा फैसायाव जोबोद भुगिनांनायनि गेजेरजों दिनै ट्रिटमेन्ट लाहैनो हायाखै। दाख्लै सिभिल हस्पिटाल क'क्राझार मेडिकेल कलेजाव लाहैदोंमोन। बेवहाय खिसु थाखा फैसा प्रब्लेमनि थाखाय बिथाङा फैफिननानै दिनै न'खराव गब्रायनानै दङ। न'खरनि हालसालखौ आं दिनै नायदों, दिनै सिन्था खालामदों। बिथांमोननि आखायाव थाखा फैसा गैला आरो जोंबो बारग' एक्स एनडिएफबि कमरेड हिसाबै जोंबो गरसेबो थाखा फैसा होनो हानाय दिनैनि थारिखआव बिराद अबस्था गाज्रि। बेनिखायनो दिनै जों गोसो मोदोमजोंल' जोङो दिनै नायनो फैनो हानाय जादों। बिथांनि आखाइयाव जों गरसेबो होलांनो हाया। बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों जोंनि मानगोनां मा होनो गबिन्द बसुमतारी सार, डिपुटि चिफ आरो लोगोसे बिथाङा एमएलए, जाहाथे अन्नानै आरो लोगोसे मानगोनां फेरेंगा इएम बिथांमोनहाबो जुदि सोरबाफोर जुदि अन्नानै जुदि बिथांनि नामाव जुदि हरोब्ला बिथांनि देहा सोलेरखौ जों बासायनो हागोन, बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो सोरबाफोर जुदि मोदोम गुदुंफ्रा जुदि अन्नानै बिथांनि नामाव जुदि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जुदि फैसाफोर हरनो हागोन नामा, बेखौ आं दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं गुरैयै खावलायनाय थाबाय, जाहाथे बिथांनि जिउमाखौ अराय सम जों जाहाथे गोथार आरो मोजां मोनफिनदों। मानो होनबा दिनै बिथाङा हाबा जाखांनायनि उनावहाय सासे फिसा हिन्जाव दङ, दिनैहाय क्लास 8आव फरायनाय होननानै बुंदों। दिनै बे गथ'फोरनि लाइफखौ बासायनांगौनि थाखाय बिथांनि जिउआ थांना थानांगोन। बेनिखायनो दिनैहाय आरो बिथांनि अनजालि बिसि दङ। दिनै बिथांमोननि न'खर संसारखौ बासायनो थाखाय बिथांनि जिउआ बासायनांगौ। बेनिखायनो आं दिनैहाय बारग' एक्स एनडिएफबि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै जोंनि सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों, जाहाथे एसेब्लाबो थाखा फैसाखौ हरनो हायो, बिथांखौ जाहाथे बासायो। आरो जों मिजिंथिदों, जोङो दिनै बा गाबोननि गेजेराव बिथांखौ जों खावलायदों जे बिथांखौ सिलिगुरियाव लांनानै जेरैखि जायाब्लाबो, सोरबा हराबाबो हराब्लाबो, हरबाबो हराब्लाबो, दिनै जों खावलायदों, न'खरनिफ्राय दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजोंब्लाबो बिथांखौ जों गाबोनहाय लांनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथांखौ गाबोननिफ्राय लांसिगोन। बेनिखायनो सोरबा मोदोम गुदुं दङब्ला, साननाय हनाय जुदि अन्नाय दङब्ला, सासे कमरेड हिसाबै जाय नोंथांमोना चेनेलखौ नुगोन, नायगोन, नोंथांमोना जाहाथे बयबो सिन्था खालामलायनानै बिथांनो हेल्प खालामना हरो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोबथारनायाव आसा आरो मिजिंथिदों, बिथांनि देहा आरो सोलेरा अराय सम इसोरनि अननायाव गाहामै गाहाम जों मोनफिनथों, थांनानै थाथों आरो जों अराय सम कमरेड हिसाबै जों मोनलांबाय थाथों, लोगो हिसाबै जों खामानि मावनो मोनबाय थाथों। बेखिनिखौ आं बिथांनिसिम। बिथांनि जिउमाखौ आफा अबं गसाइनाव आर'ज गाबदों आरो मोजाङै मोजां थांनानै फैगोन, मोजाङै मोजां ट्रिटमेन्ट लाना फैनो हागोन बेखिनि खावलायबाय। जोबनायाव बेनो गाबोननो बिथांखौ जोङो फुंनि समनिफ्रायनो बिथांखौ न'निफ्राय लाना थांनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथाङा सौहैसिगोन जों फोथायदों। सोरबाफोर साफा सानै जुदि अनोबा मदद हरगोन, बेखौ मिजिंथिनाय जाबाय। Thank you.